खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगाले लेमहांनानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलाय बारदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबा लोगोफोरखौ अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय मा बुंबावनो आरो आं दिनै माबायाव थांनो नागिरदों लवार आसामाव ओमफ्राय लवार आसामाव थांनायनि जाहोनखौनो दा खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' नायलांबाय थाबानो नुसिगोन आरो ओमफ्राय र' एसे खिथाखानोसै लवार आसामाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय बे आनै थिंगिनि होनबाय थायोना नोंथांमोना आंनि ब्लगाव सोर सोर नायो नुबाय थाखायो आनै थिंगिनि बे आनै न' खाथिनि आनै थिंगिनि फिसाजोआ एकदम एसे सिरियास जादों आरो लोमजादों जन्दिस टाइफड जानायानो लासैनो एकदम बारा फार्स्टआव नायनाय जायासै नालाय ओमफ्राय दा बिदिनो एसे बारा जालांबाय आरो ओमफ्राय दा डाइरेक्ट मैया मोनायावसो लवार आसामाव लांनांबाय आरो हस्पिटालाव लांदोंमोन देसागावआव सरकारि हस्पिटालखौलाय माथो होनबावनो आरो एकदम बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनो बेथनखौ बांसिन मोनबाबो खामानिखौ बिसोरसो मोजांसिन मावा बेनिखायनो एकदम प्राइभेटफोरावसो लांनांगौ जायो दा डाइरेक्ट बेयाव लांनांगौ जाबाय आरो ओमफ्राय दा लांबाय दंहैयो दा बिसोरो ओमफ्राय आङो एसे फैसा हैनो थांनो नागिरदों आरो माखासे लाथ'नाय ओमफ्राय माखासे लाथ'नाय ओमफ्राय आङो ओरैनो 1,000 2,000सो ओरैनो होबोनोसै आरो आंबो हाथ'वा बोरै हानोना हालुवा मानसि आरो जोंबो बेजोंनो जानाय ओमफ्राय जा थाइसे थाइनै होयो 100बाबो 200बाबो एसे एरनायानो एरनाय बहानि ओमफ्राय आं दा 2,000 होबोनोसै होननानै सानबाय नोंथांमोनासो मा सानो आं मिथिला ओमफ्राय जोंहाबो माइ मारा होग्रा जाय आंनि ब्लग नायदों बे नुखाबाय ना मा होनो जाय आं मारा होग्रा लादोंना बेयावनो 1,80,000 थांखाबाय ओमफ्राय होनबाबो खुनुरुखुम होबोनोसै जेनेबा खाथि गामिजों आंनि सहाय होलायाबालाय सोरथो होनो ओमफ्राय बिदिनो आं सोरबा जेनेबा मबाइलफ्रावबो सोरबा डनेसन बिबा आङो 100 200 400 बेफोरबायदिबाबो हरथारो दे ओमफ्राय आङो नोंथांमोनसो खोन्थानाय जाया मानोथो खोन्थालाबाय थानोना ओमफ्राय माथो बुंनो आरो बेनोसै ओमफ्राय ग्रुपाव एसे लादों फैसा सेल्फ हेल्प ग्रुपाव जोंनिया सेल्फ हेल्प ग्रुपआ ग्रुपनि थाइनैनि होयो नालाय सुटखौ ओमफ्राय बिराद सहाय जायो दे लोगोफोर एकदम ग्रुपजों ग्रुप बिदि थाइनैनि होनाया बिराद सहाय जायो ओमफ्राय जेनेबा खोथा 1 लाख लाबाबो 2,000ल' सुट जायो मासाव ओमफ्राय होफिननोसै एसे गोब्राब जायो आरो फैसाखौ लानानै ओमफ्राय जों बाहेरायावबा बिदिनो हरा जों ग्रुपजों ग्रुपल' जेनेबा सहाय होलायनाय जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुप नालाय सेल्फ हेल्प ग्रुप बे जेनेबा सहाय होलायनायनि मोनसे माबाखा नालाय सेल्फ हेल्प ग्रुपआनो गावनि ग्रुपजों ग्रुप ओमफ्राय जोङो माने आं दा बेखौनो हैनो थांसै ओमफ्राय दा लाखाबाय आं फैसाखौ ओमफ्राय आंबो एसे होबोनोसै आरो ओमफ्राय दिनै जोंहा बिजावजालिनि फिसाजोनि बार्थडेबो दंबावोसो ओमफ्राय आं हेन्दलुमाव थाङिया दिनैजों साननै जासिगोन दे लोगोफोर ओमफ्राय माथो खालामनो मैयाबो बे मारा होग्रा मेसिननि माबा माबि जमा हैनायावनो जमा बुन्दि खाजोना रसिद बिदिनो माबा माबि एड्रेस जमा होनायावनो हौवायाबो आं हारसिं थांनो बायो नालाय हिन्जाव गावदांदां ओंखायलांखबाय थानो लुबैयो खिथु हौवायाथ' हारसिं थांखाया ओमफ्राय बेयाव थांफानानैबो सानसे एबसेन्ट ओमफ्राय नै दिनैबो एबसेन्ट जाबावबाय एबसेन्ट जागोन जाया बुंनो हाला जेनेबा आं मोनफैयोबा 11थासोआव मोनफैबा थांनो सानदोंमोन ओमफ्राय एबसेन्ट खालामनोबो गोसोआ बोरैबा मोनो अब्लाबो माथो खालामनो खैफोदा जाबाय जेब्ला एबसेन्टबाबो माबानांसिगोन खालामनांसिगोन ओमफ्राय दा थांबाय थानोसै आङो ओमफ्राय दा आं दसे बिसालाव हाबबोनाय जायोबा हाबबोगोन बुंनो हाया आरो फिक्स माबा खालामनो हाया हाबबोनो हायो ना हाया ओमफ्राय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो आंजों लोगोसे बिजनिनिबो थांगोन बिजनिनि जोंनि बियादै बेवाइनि फिसालाफोर ओमफ्राय बिसोरो मैयानो थांखादोंमोन हरनि 12थायाव फैफिनदों जाहैदों बिसोरनो थांबाय लेथनानै फैबाय ओमफ्राय दा बिसोरजोंनो आं गारिजों थांफानोसै आरो ओमफ्राय आङो दहायनो थांफांसिगौ 7:30आवनो बिसोर जुदि थांनो होननानै बुंहरामोनबा बिसोर थांनो होननायखाय आंबो एसे लेट ओंखारबाय आरो ओमफ्राय नै आंना बिथाङा एकदम ओंखारलांफिनबाय माने आं ब्लग लादों नालाय बिदिनो ओंखारलांफिनबाय एकदम मैया बिजनियाव थांनाया ब्लगखौ लाफानायाबो ओरैबायदि एयार कन्डिसनसो जि बुरखायनानै लाहोबाय आङो नै बिदि होननानै बिदिखौ खोन्थानो हाला आरो आङो एसे जेनेबा एसे सम बुरखायनांगोन ना ओमफ्राय दा आं थांनोसै नै लोगोफोर माबायदि नुदों आंनि बे इन्दि फास्राखौ एकदम नै दाथ' अनलाइनाव बिहरदों आरो आङो 1300 लादों ओमफ्राय सिरि बायखुमादों अब्ला लोगोफोर ओंखारबाय आं थांनो नै बे मदिजिनि माबाखौ लानानै आरो मा होनोमोनलाय डाङरिया मदिजिनि मनाखौ लानानै सोलिसाबबाय नै आरामसेनो थांबाय थानोसै बिदिब्ला नै बाबु गथ' आं फैयै बिजनियाव मोनफैबाय लोगोफोर एकदम बिजनिनिफ्राय थांसै बियादैजों ओमफ्राय आनैखौबो लोगो लानो आरो आं दसे बिशालाव हाबबोनो होननानै ओमफ्राय नै बाबु गथ'खौ नुनानै बामबाय एकदम बाबु गथ' नुबाथाय गोसोआनो मोजां मोनलायो आरो एकदम बामनोबो जि मोजां मोनो आङो गथ'फोरखौ गथ'फ्रा आंजों रावबो थाद्रायि जाखाया ओरै नै
ज' भारा थाफाग्रा आरो ओमफ्राय बाम जानो नागिरनायखाय बामबाय आं गथ'आ बाम जानो नागिरलाबायो उनथाव बाथावनो नै ओरै नाय नै इयाव नाय बा सोरबिलाय हे सोरबिलाय जा अनथावथावथार दा आनैया गैथ'वा माबायाव दोनलांदों आनैया गथ'खौ दोनलांदों आरो मिनि माबाखौ प्रसेनजितखौ स्कुलाव दोनलांदों ओमफ्राय ज' थांसै जों ओंखारनानै देलाय मालाय आनैयाबो देलायखाबाय दख'नाल' गाननांसिगौ रेडि जानांसिगौ आरो बेनाबो नामा मिनिसोरां ओमफ्राय जोंनि आनैनि फिसालानि नामा मिनिसोरां डाबल मिनिसोरां आरो ना फैयै मोनफैबाय जों आनैजों एकदम बङाइयाव आरो मोनथारसिगोन लवार आसामाव माबाखौ सोंदों अखा हाबाय जिनो नै ज्राव ज्रावनो साथाबो लाबोआखै आरो जा गोबाव जाबायमोनहाय फैयैया आरो मानोथो फैनो नै सानसे दोरखारानो गैयाबा फैयो फार्स्ट टाइम लिफ्टजों आरो नै माबायदि मोनो थांनाय बायदि मोनाने मोनदों थांबाय ए फार्स्ट टाइम नालाय मिथिदालाय मोनबाय ए बेयाव बै थुनायखौसो नायना लानांगौलाय थुबाय थांगासिनो जाम्बि नालाय फैनानै मोनफैबाय आरो जोङो नै एकदम थिनथारायावसो जाम्बि नालाय लिफ्ट गाखोनायखौ गिलायो आरो जोनोमनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम लिफ्ट गाखोनो मोनबाय आरो अखा जि हादों नै हस्पिटालनिफ्राय फैबाय लोगोफोरजों दा ओमफ्राय एकदम मानसिखौनो नायनो मोनखाया नालाय ओमफ्राय दा जोङो दसे बिशालाव हाबलांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयावनो हाबहैनोसै आरो नै नानि ओरैनो हरनायसै गथ' गाखोबाय जोङो बिशालाव गाखोनाय बिशालाव थांनो हा बिशालाव थांसै आरो जों दसे न'खायाबो नालाय ओंखायनो मानो थाबाय थानो होननानै थायासै सारिथाबासो नुगोननो सारिथासिम थानो हाद्रायनाय नंला नालाय ओमफ्राय जोंजों फैफानाय बियादैया थालांबाय ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय आइ फैबाय बे आइया दङ जोंनि बिखुनजो आरो दा थांसै दा बिशालाव लोगो मोनखानोसै ना फैयै मोनफैबाय बिशाल नै भिडिअ लानो होगोन ना होआ मिन्थिया ओमफ्राय थांसै आरो जों दा गथ'फोरनि गस्लाफ्रा समायना रमायनाथार आरो आयौ आंहालाय नायदो दे मा लानो जि मोजां दं नै आयै जोंनि शपिं खालामनाया जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनोसै आरो एकदम सिङाव आं भिडिअखौनो लाबाय थानो हायासै ओरैबायदि हा सापागुरियाव थांसै दा बङाइनिफ्राय फैयै मोनफैबाय बिजनि ओमफ्राय दा थांनो नागिरदों एकदम गोन्दा गोन्दि ज्राव लोगोफोर लानानै नै आंना फंबायफ्रा हेन्डसाम ओमफ्राय बार्थडे जानो थांसिगोन आरो थांफासिगोन बिसोरो बिजावजालिनि फिसाजोनि आङो होन्दोंमोन ना बार्थडे दङ होननानै ओमफ्राय ओरैबो सासे दं आरो मिनिसोरां आंनि फंबाय आयै फुथुला देरथारबायहाय नै लाजिलायबावो आरोखि देन्जारथार फैलाय प्रसेनजितआबो क्लास 3 मोनबाय अनुष्काजों समान ने ओमफ्राय मिनिसोराङा 6आव 7 आयौ मालाबानो 7 मोनलायबाय आंहा मिथिबावलासो बुंलायलांबावबायसो मालाबानो 7 मोनबावबाय जाहैदों